इउनिसेक्स पार्लारफोरनि सायावहाय गोख्रों थिरांथा लादों, जेराव उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फ्रानो बोरायनिफ्राय लानानै बिसोरखौ मोदोमनो हानाय माने गाज्रि खामानि सोलिनायखौ नुनो मोनगासिनो दं। दा बबे जायगायाव रेड खालामनो थांबावगासिनो दङ आरो जों बाख्नायनांगोन माखासे आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि दैदेननायाव दिनै नैबे खामानिया जाफुंसारदों। डिसि एसपिनो मेम'रेन्डाम बा गसर होनानै बिथांमोना नैबे खामानिखौ इनिसियेटिभ लादों। बिथांमोनखौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बाख्नायनांगोन दिनैनि दिनाव। दा मा फोरमायदों बेखौ खोनासंग्रोनि आरो बबाव रेड जानो थांगासिनो दं नोंथांमोननो फोरमायगोन। नैबे जेनाखि बेंगल गेट लोगोसे सापागुरि आरो बङाइगावनि जेसेबां जोंनि बिटिआरनि माने साइडआव थानाय आरो लोगोसे ओरै बङाइगाव सिङाव थानाय बेफोरबायदि माने बेयाव थानाय जेसेबां इउनिसेक्स सेलुनफोर दङ बै सेलुनफोरनि सायाव बिराद कमप्लेन माने जों मोनबाय थादों। लकेलिटि मानसिफोरनि माने कमप्लेन बिराद जोंनो हरबाय थादों जे बेवहाय मोजां खामानि जाया, बिराद माने गुबुन रोखोमनि मानसिफोर हाबो होननानै गोबां कमप्लेन होदों। बेबायदि कमप्लेन होनाय हिसाबाव जोङो चिरां जिल्ला आरो गासै जोंनि आन्चलिकनि जेसेबां माबाफोर दङ जों गासिबो जयैनो आरो चिराङाव थानाय जेसेबां जातीय संगठनफोर दङ बिसोरखौ लानानै जों दाखालि मिडिया गाइडखौ होदों। आरो बेजों लोगोसे जोङो डिसि आरो एसपि जेसेबां प्रसासन दङ बे प्रसासनखौ जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादों जे बेफोराव बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे जाथायफ्रा जागासिनो दङ होननानै जोङो कमप्लेनबो होदोंमोन। दा बेबायदिनो जोङो दिनै पुलिस प्रशासननि हेफाजाबाव दिनै मोनफ्रोमबो नैबे बेंटल गेट सापागुरि बैखिनि एलेकायाव जोङो मोनसे अभियान खालामनाय जादों, रेड खालामनाय जादों। दा नैबे जोङो एसडि जोंनि सेक्स सेलन हिसाबै जोङो बेंटल दख'रा हिसाबै जोङो बेखौ लादों। बेवहाय जों बावहाय 4 सिख्लाफोर दङ आरो बेवहाय बिनिनो मेनेजार बे दङ आरो मालिकनि नाम होनना बुङोब्ला बेवहाय मेनेजार हिसाबै बर' हिनजावानो पार्टनारशिपआव आरो बिनि मेन मालिकथार होननानै बुङोब्ला अनार होनना बुङोब्ला साजाहन आलि होननाय सासे मालिक मानिकपुरनि होननानै बुंदों जोंनि सिगाङाव थानायाव। दा जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि नैबे जिखिनि जायगायाव जिबायदि मोनसे थासारि सोलिदों बै सोलिनाया जेन' जोङो माने सह्य खालामनाय नङा आरो जों सिगाङावबो बुंबाय थाखादों आरो बेखिनिखौ जोङो गथै मानिफ्रायनो जोङो बन्द' खालामजानो लुबैनाय बेखौथ' जों मेम'रेन्डाम होखाबायानो। दा जेसेबां पाब्लिकफोर दङ हेफाजाब होनांगौ आरो बेजों लोगोसे बेबायदि जेसेबां इउनिसेक्स सेलन दङ कमप्लिटलि बन्द' जानांगौ जोंनि लुबैनाया बे आरो। प्रशासनखौ मा होनगोन? प्रशासनखौ जों खावलायनाया बेनो जे बेवहाय जेसेबां नोङो इउनिसेक्स सेलुनफोर दा खुलिबाय थादों जेरावनाखि इलिगेल खामानिफ्रा जाबाय थादों आरो मोनफ्रोमबो जेसेबां इउनिसेक्स सेलुन दङ फ्रायखौनो जोङो गाज्रि होननानै जोङो रिपर्ट मोनबाय थादों। दा बे हिसाबै मोनफ्रोमबो बेवहाय सोलिनाय इउनिसेक्स सेलुनानो बन्द' जानांगौ। बेवहाय हिनजावबा हिनजावनि सेलुन जानांगौ आरो बेवहाय हौवाबा हौवानि सेलुन जानांगौ। बेवहाय माने मोननैबो खेबसेयैनो ज' जानाय बेखौ जों लुबैनाय नङा आरो जों बर' हिसाबैथ' माने बिराद लाजिथावथाव बेवहाय जेसेबां नों गथ'फोरखौ मोनदों बे बर' गथ'आनो आरो बेवहाय जोङो जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जों नुदों माने गुबुन मानसिफोर हाबो आरो जोंनि बर' हिनजावसा गथ'सा उन्दै बैसोरबायदि मानसिफ्रा बेहाय बिराद माने गाज्रि खामानियाव लिप्त जागासिनो दं बेखिनिखौ जों मिथिदों आरो। भिडिअखौ नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय। दा खोथाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि आरो माखासे जोंनि बर'नि आफादफ्रा इनिसियेटिभ लाबाय थायोब्ला निस्सय जोंनाव गोग्गो मोनसे समाज फैगोन। हिन्जाव लानानै खारनाय मानाय बैफोरखौबो स्ट्रिक्ट एक्सन लायोब्ला सिगांहाय एबसु होनोब्लानो जोबोद गियोमोन। बेबायदि मोनसे परिबेस थासारिया जोंनाव फैफिनगोन होननानै आं सानो। दा बिनि गेजेरावनो खौरां मोनबावनाय बायदिब्ला बिजनि क'क्राझार बायदियावबो गोबां दङ। बैफोरखौबो रेड लागायनायनि खौरां फैदों। माने नैबे माने एनि टाइम आरो ना अबे समाव जानो हागौ रावबो बुंनो हाया। ओमफ्राय आरो गोबांथार दंबावो बैफोरावहाय आरो ना जायफ्रा इउनिसेक्स पार्लार मासाज खालामग्रा थायो बैफ्राव। दा खौराङा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे इनिसियेटिभनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर होनो हागोन।